हेलो गाइस, दिनैनि आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो मोनसे जायगायाव बेरायनो नागिरदों आरो जायगाखौ आंबो बारा मिथिया। जायगानि नामखौ मिथियामोन आङो। बिजनिपुर साहा बागानाव लोगोफोर बेयाव थांफेराखै। बिजनि उलुबारिनि बिजनिपुर बेरायहैनो नागिरदों। साहा बागानाव लोगोफोर नायलांबाय थादों अब्ला लोगोफोर Abri जाबाय फामिया आब्रै बायदि खोमायाबो नायलाय नै खावलायाव ओमफ्राय उन्दैबो दंब्रा आंना उन्दैयाव जाखिमोनथाय ओंखायनो जालायब्रा ओमफ्राय खोमायाबो जुबाय फिसानो ओमफ्राय दा एसे देरहांबाय आरो खबाय माबा खेबगासिनो नै बर'फोर फट' खेबदों मैं गेलुं तारोला बागातायसि मथा मथा 10 मिनिट सोरबा फट' खेबगासिनो बागानखौथ' इयो साफात बानायो माबेखौ बिफांखौ दायो जों सफैबाय जेराव फैदों बेयाव सफैबाय आरोना गासिमोन साहा बागान जायगायाव हादानसो जायगाया नै ओरैहायनो आरो नै साहा बागान ओरैबायदि मोजां आरोना नै जायगाया हादानसो दैयाबो गोथौ गोथौथार जि दै रोगाबोनाय नुबोबाय आं भिडिअ लाबोआसै नै ओरैहाय बिसोरो गुमै फैदों आब' ओमफ्राय गुमैनि बिदा आरो ओमफ्राय ड्राइभार सासे ओमफ्राय उन्दै सानै नै फट' लागासिनो आसोलफ्रा बा एलाय आं माबा खालामनो भिडिअ खालामदों साहा बागानखौ खेबनोलै भिडिअ बानायनो र' ओरैबायदि मोजां खारना नै मा गामि होनोथाय बेखौबा ने बिष्णुपुर बेखौबो बिष्णुपुरनो ए बिष्णुपुर गामि माबाया दखाना इयावनो थाबोबाय ने ओमफ्राय मोजां गोनाङा मोजां ओइ जोबथानायसिम फैदो थांग्रोनोसै जोबथानायसिम थांग्रोनोसै फैदो नै ए ओरैहाय फिसा फिसासिन साफात होबाय साफातखौ फोयोसो ने मादै साफातखौ गुदि गुदियाव होयोब्रा इलाय सिङाव आयु माथो मानसि थाजालायो ने मादै जाबाय जोबथानायसिम बागान ने ओइ आमलाइ बिफां फिथाइ दंनागोनहाय दा बिदियाव फिथाइ थायालै होनदां ना थायो ओइ आमलाइ बिफांयावबो इजों न' दं आरोना नै इजों लामा इजों ओरै आरोना मोजां मोजाङैनो बैयाव मानसि दङ मालाय फटक लालागासिनो बिजनिपुरनो जायगाया गामिया बिजनिपुर बिजनि उलुबारि
guys, खुलुमबाय आंनि भिडिअ मा होनदों ओमफ्राय नै इसोरो एसे गोजौ गोजौसिन जाबाय ने नैदिखौ हास'यो खोमा जि सान्दुं गोसायावसो बेरायखायो ओमफ्राय जा सान्दुं गोसा लामा दङ लामा दं माथो थिंजाय इयो साया माथोलाय ओरै थाङो माबोरै फै ओइयाव जोबथाबाय दा मिन्थिया ओइ थांनो होलाय दंफां बारियावहाय साया लादों बैसागुनि ओमफ्राय मेथाइबो लाबा फै मेथाइ जाहैगोन माबा 2 नाम्बार दखानाव आंनि सेनेलाव माबा मोनसे बुंगासिनो खस्थ' खालामसिनो हायानो रावबो ओंखायनो उल्थासो थाबाय गोलोमजोबलायबाय नै फिसाजोफोर बे साहा बिलाइ दानस'जोब्बायलाय खानानै माबायदि लोगोफोर जायगाया आं आगारालै नायलांदो नायलांबाय था साहा बागाना माबायदि नै बैसागुनि फटक लाथावथाव फैदों आरो बेरायनो ओमफ्राय फैफेराखैमोन ओरैहाय उलुबारिनिफ्रायनो ओरै साहाजों फैयाखैमोन आरो उलुबारि बाजारनि साहा दावखोनानै फैनांगौ आरो बांद्राय गोजान नङा बेयावनो बेरायफैबाय बैसागुनि एसे फटक लानानै थांसै बेरायफेरखायाबो नालाय ओमफ्राय बेयावनो बेरायफैबाय आरोना गोदान बोसोरनि बैसागुनि मुङाव नै ओइजोंबो फैबाय आरोना जों नै ओरै हास'जोब्बाय आरोना ओरैनो गैला बिलाइ गैला बिलाइया हास'जोब्बाय नै ओमफ्रायो नै ओरैबो ना ओरैबोमोन हास'जोब्बाय ओमफ्राय ओइ ससेयाव दं आरोना बेलासियानो नंखाया आरो ओरैबायदि सान्दुं गोसाखा बोरै जाखो दायो र' नायना थिनथा जानोसै टाइमा 5:50 5:50 आरोना टाइमा दायो नै इयावबो नै हास'बाय माखासे ओमफ्राय नै ओरै माखासे दंबावो ओरैहाय खावसे दंबावो आरोना पुलिस केयार SSP ओइयावसो लाहैगोनलै बांद्राय मोजां नङा ओइयावनो साबसिन बेरे बासाथ' गैया नै इयाव थाखोसे दंबावो ओइजों नै बैजोंनिफ्राय फैबाय जोङो ओमफ्राय नै ओरैहाय थाखोसे दंबावो नै ओइ गेजेरावहाय हास'नाय ओमफ्राय बैजों दंबावो नामा नायहैनि र' फैफेराखै नालाय मिन्थिया आरोना मेंलायलायबाय थाबायनानै नै ओरैहाय दंफांबो दङ नै माखासेया ओइजों हाग्रा आरोना ओरैहाय जों दहाय नै बै खावसेजों ओरै सानजाजों थांदोंमोन आरोना जों दा ओरै ओंखारबोबाय ओरैहाय
Người họ lông gì rồi? Gaya dang tapi jauh thayar. ओंखारलांसै जों ओरै फैबाय थांफिनसै हाखु दाखु जाबाय लेंहरगासिनो पिलपिलि ड्राइभारा लोगोफोर थांफिननोसै जों दायो न'आव ओमफ्राय भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर थांफिनसै अब्ला भिडिअआ बेखिनि आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होदो जाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय थेंक इउ सो माच